नै बिमाया मा सावगासिनो अमा सावदोंमोन दा ओमफ्राय मोनबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम लाजिदों बिथाङा लाजि गुसु नाय सोर सोरनि गारफ्लेना इदि सावनो रोङो लाजिबाय बिथाङा होरलाय बोरै नायलाय हजोंहाय केक बानायगासिनो दं बिथाङा जानबाय केकखौ ओमफ्राय नै माबा बिदै बानायदों वाव आखाइफोराबो खुदा टिटु गोजा मा होनगोन दानि गार्लफ्रेन्ड जाबाय दे आदा संख्रि होनाखैमोन थाव होनो होदोंमोन आंहा थाव काहे बेदराथ' एवखानायसोमोन थेवबो बाहाय थाव होना होनोसै आरो ना एसेल' हो नालाय थाव गोजाखा थेवबो थाव गुबैनि माबाया सादा एसे आलादा जायो नालाय संख्रि होनाय संनांगौ बेदरखौ मोनजाया दा संख्रि होयो बाय सामब्राम गोजाखौ जानाय नाय नांबाय खोमा नांबाय एसे एसेल' हो आया आं भिडिअ लायाखैथ' ओरैनोसो मिथियो जि मस्त मस्तयै जासिगोन आरो जों बेखौ सानैजों बेदर जादो नोङो हस्सा ओमफ्राय नांबाय दे जागोन दे बानलु नांलाबाबो सामब्राम गोथां लागायबाथाय गाज्रि जानो नागिरोलै बारा गोबाव थाङा ओइ जाया आं नों सुनानै सावनो हागौमोनथ' मा सुनो बेखौ बयलारसो थावसिन जाया बायहेरानि दैयालाय होनो बे बायहेराना मा जाखो मानसिया